कचुगावनिफ्राय इउपिपिएल दोलोनिफ्राय गोबां दैदेनगिरिफ्रा कचुगाव पिपिएफनि ब्लक अफिसावहाय रबिराम नार्जारी बिथांनि नुजाथिनायाव जे इउपिपिएल दोलोनिफ्राय जइन जाहैदों होननानै जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। दा बे समावहाय आङो मानगोनां जाय बिथांमोनहा मैया पिपिएफ दोलोआव जइन जाहैबाय जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्राय इउपिपिएलनि माखासे सानैसो दैदेनगिरि आरो रायजो राजा इउपिपिएल दोलोनि सापर्टार्स बिथांमोनहा दा बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय हामलायथि बावहरग्रोनो सानदों। जाहाथे बिथांमोननि जे पलिटिकेल केरियार बे केरियारा जाहाथे गावसोर साननाय बायदियै जाफुंसारो बेनि थाखाय आङो गिबि गिबियाव हामलायथि बावहरबाय आरो लोगोसे बेखौबो खावलायहरनोसो सानदों आङो मानगोनां बिपिएफनि प्रेसिडेन्ट तथा चिफ बिटिसिनि हाग्रामा महिलारी सार आरो एमएलए जोंहा रबिराम नार्जारी सारनिसिम जाहाथे बिथांमोनहा जे साफा सानै जोंनिफ्राय दैदेनगिरिफोर थांदों बिथांमोनखौ जेरै जोङो सन्मान होदोंमोन जाहाथे बे सन्मानखौ बिथांमोनहाबो होयो। जे बियो जे कन्डिशनजों थांदों बिथांमोना बै कन्डिशनखौ जाहाथे बिथांमोनखौ फुलफिल खालामो, बिथांमोननि सिमांखौ फुलफिल खालामो। ओरैनो लांनानै आद्रियै डास्टबिनाव गारसोनानै दोनैया मोजाङै बाहायो। बिनि थाखाय आङो सानै बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोजों रिक्वेस्ट खालामहरग्रोनाय थाबाय। बाथ्राया बेनो जेब्ला बिथांमोना जइन जाखांदों अब्ला आं फन खालामहरदोंमोन। फन खालामनाय लोगो लोगो बिथांमोनहा बुंहरदों, सोरबाया बुंदों माने आंनि बिसिनि साख्रिया जाहांहांथ' बिनि थाखाय आङो सरकारावनो थानांगौ होननानै बिथाङा बुंदों। आरो सासेया बुंहरदों जोंहा बिल मोननांगौ दङलै, बिलखौ जोङो आदाय खालामगोन आरो बिलखौ आदाय खालामखांनायनि उनाव फैफिनगोन, नैबे बाथ्राफोरखौ बुंहरदों। आरो सोरबाया बुंदों माने अरुण'दय माने मोननांगौनि खाथिरथियाव जों फैदों, अरुण'दयखौ बिपिएफआ जोंनिखौ दाननानै होदों आरो बिथांमोना होफिननो होननानै जोंखौ थगायनानै लाबोदों होननानै बिथांमोना आंनि सिगाङाव बुंहरदों। जोंहा ब्लक कमिटिनि इयुथनिफ्राय सासे मा होनो दैदेनगिरि थांदों, बेयो केसिआर बिथाङाबो बुंदों गावनि माने माखासे लुबैनाय बेफोर खोथाखौ बुंदों, ओंखायनो बिथांमोना थांदों, ओरैनो पार्टिखौ गाज्रि मोननानै थाङाखै। दा बाथ्राया बेसो जे बिथांमोनहा जेरावखि थाया मानो जाहाथे समाजनि मोजां खामानि मावो, समाजनि थाखाय मोनसे मोजां माबा मोनसे लाबोनो हायो ओनसोलनि थाखाय, बेखिनिखौ आङो बिथांमोननिसिम बेस्ट उइसेस हरबाय। आरो जोबथारनायाव नैबे बाथ्राखौ आं बुंनो सानदों नोंथांमोननि गेजेरजों जे जोंहा दतमा एलएसि हिसाबै दिनै इउपिपिएल दोलोनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारिखौ मोनबाय जोङो बिजाथि हिसाबै। दा बिथाङा देरहागोना जों रोखा, मानो होनोब्ला जों मोनथिनो हायो बिटिसि इलेक्सना आलदा आरो एमएलए इलेक्सना आलदा। एमएलए इलेक्सनाव आलदायै रायजो राजाफ्रा भट होयो, बिटिसि इलेक्सनाव आलदायै रायजो राजाफ्रा भट होयो। दिनै खोनानो मोन्दों जोंना बिटिसिनि सासे इएमआ आरो एमएलए गेलेबावगोन होननानै बिपिएफ दोलोनिफ्राय। आं बेखौसो खावलायनो सानदों, बिथाङा एमएलए गेलेनो नागिरनायखौ जोंहा जेबो फाजाया, बिथाङा गेलेथों एमएलए, डेम'क्रेसियाव बयहाबो राइट्स दङ। आं बेखौसो सानदों, मानो सिटखौ आद्रि खालामनो, नांगौबा बिथाङा गेलेयालाबानो सोरबा सासेनो होनानै जाहाथे गेलेहोयो। जोंहा आसा दंमोन बिथांनाव जे बिथाङा इडुकेसन डिपार्टमेन्टखौ लानानै जोंनि ओनसोलनि रायजो राजा फोरनि जे प्रभिन्सियेलाइज जानांगौ स्कुल, टेटनि मास्टार होनांगौ, स्कुल रिपेयारिं खालामनांगौ, स्कुल बिल्डिं लुनांगौ बिटिसिआव, दा बेखौ जाहाथे बिथांखौ आं मावजानोसो लुबैदोंमोन। बिथाङा दा बेखौ गारनानैसो माबा एमएलए गेलेनो नागिरदों होननानै जों खोनानो मोन्दों। जाहाथे बिथाङा गावनि जे पद बे पदखौनो मोजाङै मावो। एमएलए खौ लानानै जुदि पदखौ गारोब्ला, बिटिसिनि इएमखौ गारोब्ला जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रानो खहा जागोन। बेखिनिखौ आङो नोंथांमोननि गेजेरजों रायजो राजानिसिम मिथिहरहोबाय। आरो जोबथारनायाव जे जों बयबो रायजो राजाखौ
UPPL दोलोनि ब्लक कमिटिनि जानानै खावलायहरनो सानदों जाहाथे पावारखौ बेलेन्सआव दोनो। BTC आव जिहेतु रायजो राजा नोंथांमोनहा BPF नो मेन्डेट होबाय, जोंहा बेवहाय बुंनांगौ खोथा गैया। फैबाय थानाय MLA इलेक्सनाव जाहाथे नोंथांमोनहा UPPL दोलोनो जाहाथे पावारखौ होयो, बेखिनिखौ आङो खर' गुंदायै रायजो राजानिसिम खावलायहरनाय थाबाय।